जिबबो दंलायबावोसो नै माबायाव मा होनो बोरमा फार्माव गाखोनायसैलै जिबाव जिबसि ओइ लागाव मा ओइ साबिया बोरो साबिया लाबो ओइ साबिया लाबो बोरमा मालिकआ ओइयाव दंहैयो नै थाथ'बाय बेयो बे बोरमा मालिकनि थाग्रा बोरमा बिगुमानि माबायदि न'आ नायनोसै एसे सिङाव मा मा दं मा गैया संग्रा जाग्रा फार्मसो जाहैबाय नालाय हादान बायदियावसो टेम्परारि आरोखि टेम्परारि बे ओंखाम संग्रा जाहैबाय गेस टेस दंजोबो नै स्टेज दं मा संदोंमोन बिलाय नायसैलाय संनायखौ नायला र' गैला खोमालै मेथाइ दोनो खोमा बिस्कुट टिस्कुट बिलाय माथो नै बेखौ खालिसो माथो नै बावसो दं आसोला माइरं ओइ ना बाथोन मैथा बबावबा थांना फैबाय खोमा इयो बाजाराव थाग्रा जाहैबाय थालिर गोमोनबो दं नै दामग्रा दं बक्स थाग्रा बे उन्दुग्रा जाहैबाय बेडशिट बोरमा फार्मसो नालाय बाहेरायाव दसे बेयाव रेस्टबो लानो हागोन ओमफ्राय ओंखामबो जाग्रा आरोखि टेबोल बियो डाइनिं ओमफ्राय गोसो जायोबा बावनो गोलाव उन्दुनोबो हाबाय आरोखि ओमफ्राय नै बेन्चआबो माबायदि बानायखादों औवानि ओरैबो ओरैबो नैबो बेन्चआ ओमफ्राय बे टेबोल ओंखाम जादो आरो गोसो जायोबा बावनो जि गांसे बदो बास गोलान्दो बारा बरिया उन्दुनो हागोन आरोखि बाव बरियाखा बेयो औवानि एकदम लागाव लाबो ओंखाम आरो ओंखाम बेदर एसे मैथा दालि नै बियो ओमफ्राय नैबे मैथा बे जाहैबाय ना बाथोन बेदर एसे दालि आं केस लाखाजोब्बाय आसोला नै होखाबायानो होद जानोसै आसोल बिराद गरम लोगोफोर थेवब्लाबो आं बे बोरमा फार्मखौ नायनो होननानै फैथारदों दा बोथोराथ' बिराद गरमखा नोंथांमोननो जा हायो बेखौ आं एसे देखायबाय बे न' बे बेक साइडनिया बेयो बोरमा फार्म बोरमा थाग्रा न' बेयो ओरैजाय बे गासिबो बे ओरै बाउन्डारि गोजा आरोखि बोरमानि बिथिंजाय बियो बेयाव बैसाङाव दोनबाय बे बैसां दोननाय आरो बैथिं दंबावो बेखौ आङो देखायहैबावनोसै एसे बैयावबो सोरनिबा गलि दं मोनसे बैहाय बै नुहुरनाया बैयो बेखौ आं देखायबाव मेंबायलै लोगोफोर बिराद गरम ना मेंबाय दसे सोनानैसैलां भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर जास्ट आं नोंथांमोननो फैबाय फैनानै बे बोरमा फार्म मोसौ फार्म मैसो बाथोन बेखौ जा हायो देखायबाय थालिर बागान जा हायो देखायबाय बे गासिबो माने दै जिङाव आरो बे गोदान हाया ओमफ्राय बेयावनो सोरबा सोरबा बे दै खुरखा जानाय दैबानाजों न' खुरखा जानाय बेफोरो माने बैफ्राव न' फिसा फिसा बै जों दहाय फैनायाव न' फिसा फिसा लुनानै दंफैथ'यो आरो बिसोरो भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय